आंनि जिउआव दिनै ओरैबायदि दुखु होनानै गालांबाय। बे सना जिनिसानो आंनि गोसोनिफ्राय एंगारनानै थांबाय। नाथाय आरो मा होननो लोगोफोर, जेरावहाय गोजोननाय गैया बेखौलाय आरो मा होननो, थांनो होगोन आरो आङो। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायनानै लाग्रोलायबाय आरो ना। आपडेट भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन आरो ना। कलेजावबो थांबाय दङ। दाथ' बयबो इन्ट्र' भिडिअ नायनानै मिथिखाबाय, आं दा हिन्जाव खारनायनि सायावनो मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरो ना। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै थांबानो जाबाय आरो ना, सोरबाफोर जुदि नुवाखैबा फेसबुकाव। जेरै उन्दै उन्दै बैसोआव हाबा जाबाय, गथ' खांबाय, बेफोरबायदिनो गथ' खांखांनायनि उनाव हिन्जावा बा हौवाया माने गुबुनजों लाइन लायो आरो ना। जेरै उन्दै बैसोआव हाबा जाबाय नालाय, जेरै गस्ला लंपेन्टफोरखौ बायनानै जेरै बोरायबाथाय ज्राब गारनानै दोननाय, बेफोरबायदि जाहैबाय आरो ना। दा हाबाखौथ' खनसेल'सो जायो, बयबो मिथिखायो। ओमफ्राय दानि जुगाव हाबाखौ माबायदि जायो नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय दंखायो आरो ना। हाबा जासिगोन, गथ' खांसिगोन उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानानै, बिनिफ्राय हौवा हिन्जाव गारलायलायसिगोन बा फाथैलाय बिसिलायसिगोन, बेफोरबायदि जाबाय दङ आरो ना। दा बिनि सायावनो आं मोनसे भिडिअ लानानै फैबावदों, बे हिन्जाव आरो हौवा गारलायनायनि सायावनो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय। भिडिअखौ गोबाङानो फेसबुकावबो नुखाबाय जानो हागौ आरो ना, आंबो फेसबुकावसो मोन्दों नालाय। नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय नुवाखैबा। सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो आरो ना। आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। नोंथांमोनाथ' आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ नोंथांमोना गोबाङानो डिसक्रिपसनाव दङ होननानै मिन्थियो, होमबाबो साबस्क्राइब खालामा आरो ना। आरो नैबे चेनेलावबो गोबाङानो भिडिअखौ नायो, बिनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै थाङा आरो ना। साबस्क्राइब खालामनानै होलां आरो ना। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबासो, ओंखायनो नोंथांमोना जेसेबांखिनि गोदान भिउवार्सफोर फैयो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बिदिब्ला नैबे आपडेटखौ फार्स्टआवनो नायनानै लाग्रो। लोगोफोर, मा होनो, आं दिनै मोनसे बिराद दुखुनांथाव खोथा लाना फैबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा आं बिराद दासान्दि दुखुआनो दुखु। सिगाङावहाय ओरैबायदिमोन आरो आंनि गोसोआ, बिराद गोसोआवनो रंजानाय फैयोमोन, खुसि फैयोमोन, अननाय मानाय मोजां मोननाय। खिन्थु दिनैथ' मा होनो, आगस्ट'नि 18 थारिख। खिन्थु लोगोफोर, दिनैहाय आंनि जे बुस्थुआ ओरैबायदि सना बायदि जानानै दंमोन, दिनै बे सना जिनिसानो आंनि गोसोनिफ्राय एंगारनानै थांबाय। नाथाय आरो मा होननो लोगोफोर, जेरावहाय गोजोननाय गैया बेखौलाय आरो मा होननो, थांनो होगोन आरो आङो, जेबो नङा। खिन्थु बेखौबो आं बुंदों गावखौबो होननाया, माने गाव जायजोंखि थाङा थांथों, जेबो नङा आंनि थाखाय, बे जेबो नङा। जे जायगायाव आं बेखौ बेसिबां अनदों, जेखौ गाव होयो, जेखौ गाव बियो, बेखौनो आङो जेबो माना खालामफेराखैमोन। नाथाय आं गाव जेखौहाय माबा मोनसे बायनो लुबैनाय, हास्थायनाय, गावनि लुबैनायफोरखौ साननायखौ आं दासिमबो नांफेराखै। आं मालाबा समाव फैसा थाखा गैयियावहाय आङो ना होनो, खिन्थु थाखा फैसा दंबा आंनि गोसोखौबाबो दोननानैबाबो आङो आंनि फैसाया जा दङ बेखौ थाइसे थाइनैबाबो दोनथ'बाबो गैया फागोन आङो। ओमफ्राय उननियावहाय अननो ओंखारनानै आंनि जा फैसा दङ बेखौ आं हरगोन आरो बेनो अननानै। नाथाय दिनै बे आंनिफ्राय आंखौ मा साननानै गोरिब होननानै साननानै खारलांखो ना माखो, आं बेखौथ' बुंनो हाया लोगोफोर। ओरैबायदि दा आंनि दुखु नायनानै आंखौहाय जेबो जायाखै, मा जादों बेलाय होननांगौ लोगोफोर। नोंसोर खिन्थु खोथाखौ मोजां खोनासं, आं फार्स्टनिफ्राय जोबजासिम खिथालांगोन आरोना लोगोफोर, फारि फारिनो। बिराद मोजां गोसो होनानै खोनासं। आङो दायो केरेलायाव दंफैयो, आङो 3 मास जाबाय। ओमफ्राय सिगाङावथ' नोंथांमोनाथ' आंखौ नुबाय थाखायोमोन बेंगालराव दं होननानै। बेंगालरनिफ्राय आं दा बे केरेलायाव फैनानै मास 3 जाबाय। ओमफ्राय दा मास 3नि बेलायावहायनो मा जालांखो, मा जायाखै, बेखौथ' आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो एसे खिथानायदों लोगोफोर। दा जे आंनि गोसो गोरबोआव ओरैबायदिना लोगोफोर, बे आंनि जिउआव दिनै ओरैबायदि दुखु होनानै गालांबाय। मानो होनबा बावनो हाबाबो बावनो हाला, ओरै थांबाबो ओरै सानफ्लांबाय थायो। दा आं खामानि मावनो गोसोआनो जाला। खामानि मावबाबो ओरैहाय मा होनो, मालिकआ बुंबाय आरो आंखौ दहायबो, नोङो जुदि खामानिखौ मावाबा, न'आव प्रब्लेम जादोंबा थांनो हागोन, जेबो नङा। ओमफ्राय जोंहाबो बिदि मावाबा जोंहाबो एसे एनै माबा जायो, जोंहा मालिकनो खिथाहरनांगौबा एसे प्रब्लेम जायो होनना बुंबाय आरो बे मेनेजारा जोंना। बिदि मावबा मावदो गाबोननिफ्राय, मावाबा गाबोननिफ्राय थांदो होनना बुंबाय। ओमफ्राय आं मालाय मा गोसो मावगोन दे लोगोफोर, नोंसोरनो बुंनाय कमेन्टनि बक्सआवहाय। दा नोङो ओरैबायदि खस्थ' जाबायदिखौ हिन्जावखौ अनदों, बे आंनि अननायखौबो बुजिया। जाय दा थांदोंना, थांनानै जुदि बियो
आंनिफ्राय जुदि मोजां होनदों दा आं खोनानाय मथेयाव आरोना आं बेखौ दा जेबो खालामला जेनेबा गावनि गोसो गाव थांथोंसै बेखौ आं बुंला फाजाला खिन्थु आंखौहाय उनावहाय जाहाथे फिउचाराव फसायफिनोब्ला आं बेखौ नायगोन नों सानबेसे जुदि थांनानै दस्रा गुबुननि बिसिखौ जानो हादों खिन्थु दा फार्स्टआवहाय बे ओरैबायदि सानगोन आरो मानो होनबा दाथ' सेंग्रा सिख्ला बायदिनो जाहैबायना गोदान फार्स्ट टाइम ओरैबायदि इन्टारेस्ट जागोनसै इन्जय गेलेनाय जानाय लोंनाय खिन्थु दा फार्स्टआव बे ओरैबायदि जागोन खिन्थु उनावहाय लास्ट बारावहाय दिनै एसे गाबोन एसे जामलांनानै जेलानाखि बै मा होनो बेखौ गस्लाफोरखौ हमना लाबाय आङो गस्लाया गोदानाव जेनेबा नों साइज नुगोन बेखौ लानो होननानै बबेखौ साबसिन बेखौ लाबाय दे जाबाय खिन्थु लानानै उनावहाय जामबायना बे जामनायखौ नों हायाव गारद्रनानै गारगोन गाहुगोन अब्ला नोंबो नाय सानसे बेलासिनो आंखौ फसायफिनगोन जायहा फार्स्टमोन मोजांमोन बेनो मुगा ओरैबायदिमोन आंखौ ओरैबायदि अनो खिन्थु आं दा दिनै माबायदि हाखराव गोलैफैखो होननानै नों गावखौनो गाव खर' हमनांगोन आरो फसायफिननांगोन मिथिबाय लोगोफोर ओरैबायदि जायो दुखु आं दा खिन्थु लोगोफोर आं एथ'बानि गोलाव बुंला मालाय थांनायखौल' आरो आं मा होननो बेयावथ' बुंनानै जेबो मोना आंनि गोसोआ जेरैखि जाया आंनि गोसोखौ आं हमथासिनो आरोना लोगोफोर आं दा बिराद दुखु दा आं गाबनोबो हाया माने आंनि महर मोखां नायनानै ओरैबायदि जेबो नङा होनना साननांगौ लोगोफोर खिन्थु दा आङो ओरैबायदि आंनि गोसोआव खामग्लिजोब्बाय दोहो खिन्थु आं मोनसेल' खोथा आंनि हिन्जावखौ आं जेबो सानाखैमोन खिन्थु आंनि फिसाखौ आं अननो ओंखारदों आरो मानो होनबा आंनि फिसाखौबा बे लांनानै माबायदि खालामगोन आरो बै गावनि दा लानाय रुम लानानै थानाय बे हौवाया गोदाना माबायदि अनगोन बेखौ आं सिन्था खालामदों आरो खिन्थु बे उन्दैखौबो आं जेरैखिबाबो खय एकदिन गेजेराव लायगोन आरो आं लाबोगोन बे उन्दैखौ लांनानै जुदि हरा होनोब्ला आं बेखौ मा खालामो बे नोंथांमोनहा उनावहाय नेक्स्ट भिडिअआव फारि फारि नुलांगोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा आं होनदों उन्दैखौ दहायबो बुंहरदोंमोन आङो उन्दैखौ आं लायसै उन्दैखौ लायनानै आं लाफैसै नोंबा माबायदि जागोन आरो देनांहाय नों बै हौवाजों थांनानै हाबा जाहैनानै माबायदि संसार जालांगोन आरो बे नोंनि उन्दैखौसो बे अनगोन दस्रा हौवाया आं खिन्थु आंनि उन्दैखौ आं लायगोन होननानै आं बुंदों आरो ओमफ्राय गाव होनदों आं उन्दैखौ जुदि देराबा आं दस्रा खांथ'वा बेबायदि खोथा बुङो आरो दा आरो बेखौलाय मा होनो आंनि हिन्जावा ओरैबायदि सिगाङाव मोजां एसे बुजिनाय बायदि मोनोमोन आङो मानसियाबो एसे उन्दैना बारा बैसो जायाखै आंबोथ' बारा बैसो जायाखै थेवब्लाबो जों सानैजों मोजां मोनलायदों लालायदों जेबो दिनैसिमाव जेबो दाय दस जेबो दावराव एसे एनै जायो संख्रि बानलुनि बेखौथ' मिथिखायो लोगोफ्राबो नोंथांमोनाबो मिथिखागौ संख्रि बानलु दिनैसो गाबोन एसे जालायखायो जालायनाया बेखौ जेबो साननो नाङा खिन्थु दिनैसिम गिदिर जाफेराखै आरो ना ओमफ्राय दा बियो गावखौ मा साननानै मारै बिदि थांगोन बिनि गोसोखौ आं दासिमबो हमनो हायाखै आरो ना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय एसे शेयार खालामनानै होबाय लोगोफोर जेबो साना आं मिथिया लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना बेसिबां हायो इसिबांनो लोगोफोरनो शेयार खालाम आरो नोंथांमोना बे कमेन्टनि गेजेरावहाय मा बुंहरबानो जाबाय दानि हिन्जावफोर माबायदि आरो मा होनो आरो ना हौवाफोरनि अननायखौनो बुजियाबालाय इसिबां नोंसिनि थाखायनो मा जानो मा लोंनो इसिबां थाखा खामायदों आं थाङा मा गोजानावहाय खिन्थु नोंसोर जानो नोंसिनि उन्दै बिमा फिसा जुदि जानो गैयाब्ला जों गोदाव सोराव बे बिदेशआव फैनो आरो मा दरखारमोन जेबो दरखार गैयामोन ना नोंसोरनो जायो नोंसोरनो गासिखौबो खालामजोबो नोंसोरनो थाखा नांगौ फैसा नांगौ जों हरो नोंसोर बाहायो जायो लोङै जायो दा दिनैसिम बेबायदि आंखौहाय ओरैबायदि खालामबाय आरो ना आरो माथो खालामनो गाबबाबो आं दिनै गाबनो हानाय नंला लोगोफोर दा एसेनोसै लोगोफोर ना भिडिअ मोनोबा भिडिअखौ बेसेबां लोगोफोरनो शेयार खालामना होयो लोगोफोर धरननि बारा गोबाव बुंनो सानला आं ना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअआव नायनानै आरो गोबाङानो फेसबुकआवबो नुखाबायमोन जानो हागौ आरो ना नुवाखैबाथ' नुखाबाय सासे बर' हिन्जावा सासे हौवाखौ गारनानै खारदों आरो ना बे जाथाया गोबां जाबाय थायो आरो ना बेफोरबायदि माबाया खारलाय गुबुन हौवाजों खारनाय बेफोरबायदि बिराद जाबाय दङ आरो ना दा साननैसो एखेबारे जोंनिफ्रायबो जोंनि दा आं जे गामिनिफ्राय भिडिअ बानायो बिनिफ्रायबो खारनानै दंहैयो आरो ना सासे बिनिफ्राय न'खरनिफ्राय फट' हरनो होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दासिमबो फट'खौ मोनाखै नालाय बेखायनो आङो आपडेट होनाय जायाखै आरो ना ओमफ्राय बे हिन्जावाबो गथ' सासे दंखायो आरो ना गथ' उन्दै बेखौ गारनानै खारदों ओमफ्राय दा अबाव दंहैयो गावसोरबो मोजाङै मिथिया आरो ना आंनि सिगाङाव बुंदोंमोन जे गुवाहाटियाव ना अबेबा दंहैयो हाबा जाबाय नामा होननानैबो बुंदोंमोन आरो ना दासिमा जेबो बुङासै आरो ना सिगांनिफ्राय आं फट'खौ बिदोंमोन आरो ना भिडिअ बानायनो हायाबाबो फट'खौ हर होननानै
आं इउटुबाव आगारनायनि होननानै बिदोंमोन ओमफ्राय गावसोरबो हरनो होन्दोंमोन ओमफ्राय दासिमबो हरासै आरोना बिनिखायनो आगारासैबो फबो सासे दङ आरोना हिन्जावसा नामा बारा गेदेरबो नङा बोसोरसेफोर जाबाय नामाथाय बेफोरबायदि आरोना गथ'आ ओमफ्राय फट'खौ बिनियावबो हरासै बिनिखायनो आंबो आपडेट लाबोनाय जायासै आरोना ओमफ्राय दा गुवाहाटियाव हाबा जाहैदों होन्दों हारसा ना मा बेखौथ' मिन्थिला ओमफ्राय हिन्जावाबो खाथिनिखामोन आरोना गामि खाथिनिनो हौवायाबो गामि खाथिनि हिन्जावाबो गामि खाथिनिमोन आरोना ओमफ्राय दा जेबो खबर गैया आरोना बिदिब्ला लोगोफोर बेनोसै दिनैनि आपडेटआ नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो लोगोफोर ब्लग चेनेलनि लिंकआ डिसक्रिपसनाव दं थांनानै बयबो सापर्ट खालामहैदो आरोना लोगोफोर नोंथांमोना ब्लग भिडिअ नायनो गोसोबा डिसक्रिपसनाव दं लिंकआ थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायदो आं नोंथांमोननो जोंनि कलेजनि फ्रेसार्स ना मा होनो बेयाव नोंथांमोननो ब्लग खालायनानै देखायगोन आरोना जोंनि कलेजखौ नोंथांमोना आंनि ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय